खुलुमबाय स्टुडियाव दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव बीटीआर नि लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों बीटीआर गेलेग्रा बिफाननिफ्राय। नंगौ बे समाव नोंथांमोना मिथिगौदि फैगौ 22 नभेम्बर खालारनिफ्राय 26 नभेम्बर खालारसिम बीटीआर नि गासै मोनबा जिल्लानि लाइमोनफोरनि थाखाय क'क्राझार ओनसोलाव एपीबीएन पुलिस केम्पआव टेरिटरियेल आर्मी रिक्रुटमेन्ट जानो थांगासिनो दं आरो बेनि थाखायनो बीटीआर गेलेग्रा बिफानफोरा एबा बिफाननिफ्राय बीटीआर नि लाइमोनफोरनि थाखाय मोनसे प्रि रिक्रुटमेन्टनि हाबाफारि लादों आरो बे प्रि रिक्रुटमेन्टनि हाबाफारिखौ बीटीआर नि गासै मोनबा जिल्लायावबो लानाय जागोन होननानै बे समाव बीटीआर गेलेग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों आरो बे खौरां मेलनि गेजेरजों फोरमायनाय एबा खालारा जाहैबाय फैगौ 17 नभेम्बर खालारनिफ्रायनो बीटीआर नि गासै मोनबा जिल्लायाव बीटीआर नि लाइमोनफोरनि थाखाय प्रि रिक्रुटमेन्ट लानायनि थाखाय एबा लाइमोनफोरखौ सांग्रांथि लाबोनो थाखाय एबा मोजाङै बाहागो लानो हानायनि थाखाय बे समाव बीटीआर गेलेग्रा बिफाननिफ्राय बे समाव प्रि रिक्रुटमेन्ट लादों फैगौ 17 नभेम्बर खालारनिफ्राय गासै मोनबा जिल्लानि थाखाय। नंगौ बे समाव फिन फोरमायबावोदि बीटीआर नि गासै मोनबा जिल्लानि थाखाय बे समाव क'क्राझार जिल्लानि एबा क'क्राझार ओनसोलाव थानाय एपीबीएन केम्पआव फैगौ 22 नभेम्बरनिफ्राय 26 नभेम्बरसिम टेरिटरियेल आर्मी रिक्रुटमेन्ट हाबाफारि लानाय जादों आरो बेनि सांग्रांथिनि थाखायनो एबा बेनि थाखायनो बीटीआर गेलेग्रा बिफाननिफ्राय बीटीआर नि लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों आरो बे गोजोनथाव खौराङानो जाहैबाय बीटीआर नि गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे प्रि रिक्रुटमेन्ट लादों फैगौ 17 नभेम्बर खालारनिफ्राय आरो बे हाबाफारिखौ बीटीआर नि गासै मोनबा जिल्लायावबो लानाय जागोन आरो 17 नभेम्बर खालाराव चिरां आरो क'क्राझार जिल्लाफोरनि थाखाय प्रि रिक्रुटमेन्ट लानाय जागोन होननानै बे समाव बीटीआर नि एबा बीटीआर गेलेग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों आबुङै फोरमायो। दानिया फैदो बीटीआर लाइमोनफोरनि थाखाय माबायदि साख्रि बाख्रियाव सांग्रांथि होनो थाखाय बीटीआर सरकारनिफ्राय थांखि लागासिनो दं बिथां मावफुं सोद्रोमा एबा बीटीआर नि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। बे समाव जोंनि बीटीआर नि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय आङो मोनसे मोजां खौरां होनो लुबैदों। जोंहा क'क्राझार सोहोरनि सरायखला होननाय आसाम बेटेलियननि बेवहाय हेडक्वार्टार दङ। बेहाय 22 नभेम्बरनिफ्राय 26 नभेम्बरसिम बीटीआर नि मोनबा जिल्ला सानफायाव मोनसेहै टेरिटरियेल आर्मिनि मोनसे गिदिरथार रिक्रुटमेन्ट जानो थांगासिनो दङ आरो बे रिक्रुटमेन्टआव जाहाथे जोंनि बीटीआर ओनसोलनि सेंग्रा सिख्लाफोरा आनजादाव उथ्रिनानै जाहाथे साख्रिखौ मोननो हायो बेनि थाखाय जोङो गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननिफ्राय एबा स्पर्ट्स एन्ड युथ वेलफेयार डिपार्टमेन्ट बीटीआर निफ्राय जोङो मोनसे हाबाफारि लानो नागिरदों प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं आरो बे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंखौबो जाहाथे बयबो खाबु जानाय बायदि जोङो दानि बीटीआरआव थानाय मोन 10 महकुमा सदराव जों लानो नागिरदों। 17 नभेम्बर खालि जोङो क'क्राझार आरो चिरांनि थाखाय जों खालामनो नागिरदों। क'क्राझारनि थाखाय जोङो गसाइगाव परबतझरा आरो क'क्राझार बे मोनथाम थावनियाव जों खालामनो नागिरदों। जोंहा गसाइगावनि थाखाय गसाइगावनि एस.एन. ब्रह्म मिनि स्टेडियाम गसाइगाव नेहरू स्टेडियाम जाय जिल्ला स्पर्ट्स एस'सिएशननि स्टेडियाम होननानै मिथिजायो बेवहाय जागोन आरो परबतझरानि थाखाय एस.एन. ब्रह्म मिनि स्टेडियाम काजिगाव थानाय आरो क'क्राझार महकुमानि थाखाय क'क्राझार गभर्नमेन्ट हायार सेकेन्डारिनि गेलेग्रा फोथाराव बे मोनथाम जायगायाव क'क्राझार जिल्लानि जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला लोगो बिथांमोननि थाखाय प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंखौ जों होनाय जागोन आरो 17 खालार खालिनो चिरांनि जोंहा बिजनी आरो काजलगाव जोंहा बिजनी महकुमानि थाखाय बिजनी प्लेग्राउन्ड बिजनीयाव आरो काजलगावनि थाखाय काजलगाव स्टेडियाम प्लेग्राउन्ड बे मोननैयाव होनाय जागोन आरो 18 नभेम्बराव जोंहा उदालगुरि जिल्ला आरो तामुलपुर जिल्लानि थाखाय जोंहा तामुलपुर हायार सेकेन्डारि गेलेग्रा फोथाराव होनाय जागोन आरो उदालगुरिनि थाखाय भेरगाव महकुमानि भेरगाव मिनि स्टेडियामाव आरो उदालगुरियाव थानाय उदालगुरि नलबारि गेलेग्रा फोथाराव बे मोननै थावनियाव उदालगुरि जिल्लानि थाखाय जा 18 खालाराव बे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंनि थाखाय बेबस्था खालामनाय जादों आरो 19 खालार खालि जोंहा बाक्सा जिल्लानि थाखाय बाक्सानि सालबारि स्पर्ट्स कमप्लेक्स
बेयावहाय आरो मोनसेया जोंहा मसलपुर हायार सेकेन्डारिनि गेलेग्रा फोथाराव बे मोन 10 थावनियाव जोङो बे टेरिटरियेल आर्मिनि जे रिक्रुटमेन्ट जानो थांगासिनो दङ बे टेरिटरियेल आर्मिनि रिक्रुटमेन्टआव जाहाथे जोंनि बिटिआर आव थानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा उथ्रिनो हायो बिनि थाखाय जोङो बे राहाखौ लानाय जादों आरो फोरमायखानो नागिरबावदों जिहेतु बे टेरिटरियेल रिक्रुटमेन्टआव फिजिकेल टेस्ट इन्टारभिउ बेनि बादैबो लिरनाय आनजाद एबा रिटेन एग्जामबो बेयाव जिहेतु जायो दा बेखायनो बे लिरनाय आनजादखौबो जाहाथे उथ्रिनो हायो बिनि थाखायबो जोङो जायफ्रा फिजिकेल आरो मेडिकेलाव उथ्रिसार जानो हागोन बिथांमोनखौ जों बे लिरनाय बा रिटेन एग्जामनि थाखाय जोंनि बे स्पर्ट्स एन्ड युथ वेलफेयार डिपार्टमेन्टनिफ्राय फ्रि कचिं होनो थाखाय जोङो बेखौबो साननानै दोनखानाय जाहैबाय दा टेरिटरियेल आर्मि रिक्रुटमेन्टनि खालारा ओरैबायदि बेयो जोबोद गोजोनथाव बाथ्रा बुंनांगोन मानो होनना बुङोब्ला बिटिआर आव थानाय मोनबा जिल्लानि थाखाय गंबा जिल्लानि थाखाय सानबा रिक्रुटमेन्टआ जागोन जोंनि मोनसे जिल्लानि थाखाय सानसेहै दा 22 तारिखआव एबा 22 नभेम्बराव क'क्राझारनि थाखाय 23आव उदालगुरि जिल्लानि थाखाय 24आव तामुलपुर जिल्लानि थाखाय 25आव चिरां डिस्ट्रिक्ट आरो 22 खालार खालि बाक्सा जिल्लानि थाखाय दा बेखायनो जायफोर सेंग्रा सिख्ला लाइमोन बिथांमोना भारतनि फायखि एबा बेबायदि पेरामिलिटारि फर्सेसफ्राव थांनो नागिरदों बिथांमोना बे इन्टारभिउखौ होनो फैनो हायो आरो एडभार्टाइजमेन्ट होनाय जाखाबाय बैसोआ जाहैबाय 18 बोसोरनिफ्राय 42 बोसोरसिम मेट्रिक पास जानायनि लाजेननानै एबा लवेस्ट एडुकेसन क्वालिफिकेसना 10 पास एबा मेट्रिकुलेसन बेनि उनाव जेसेबांखिनि गोजौआव थाङो दा बेखायनो जोंहा आर्मिनि जेनेरेल डिउटिफ्राव बा जेनेरेल आर्मि रिक्रुटमेन्टआव जोंहा बैसोनि सिमा थायो मेक्सिमाम 21 बोसोरालागैल' मोनो बा माबेबा 19 बोसोरल' दोनो दा बेखायनो नैबे टेरिटरियेल आर्मिनि बे रिक्रुटमेन्टआ 42 बोसोरालागै दोनदों दा बेखायनो जायफ्रा बैसोनि थाखाय जेनेरेल आर्मि रिक्रुटमेन्टआव थांनो हायाखै बिथांमोनाबो बे टेरिटरियेल आर्मि रिक्रुटमेन्टआव फैनानै उथ्रिसार जाफैनायनि खाबुखौ लानो हायो आं बेखायनो बिटिआरनि गासैबो लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोनखौ बे गेलेनायनि खाबुखौ बा बे रिक्रुटमेन्टनि खाबुखौ लानो थाखाय बा लानानै फैनो थाखाय खावलायहरदों आरो सोरबाफोर जुदि नेशनेल लेभेलाव बा इन्टारनेशनेल लेभेलाव बिदि गेलेगिरि दङब्ला एचिभमेन्ट दङब्ला बिथांमोना बै इन्टारभिउ खालि रिक्रुटमेन्ट रेलि खालि गावबा गावनि बे सार्टिफिकेटखौ जाहाथे लाना फैफायो दा बेयाव हयथ' बनास पइन्ट हयथ' मोननायनि चान्स दङ बा प्रायरिटि मोननायनि चान्स दङ बेखायनो एनसिसि जायफ्रा दङ जायफ्रा नेशनेल लेभेल इन्टारनेशनेल लेभेल बा स्टेट लेभेलाव माबा माबि गेलेनानै एचिभमेन्ट मोननाय बिथांमोना गावबा गावनि सार्टिफिकेटखौ जाहाथे लानानै फैफायो आं बेखौ बे समाव खावलायहरो